खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। सालबारि फरायसालिमायाव भाषा गौरब सप्ता आरो न्याय सांग्रांथि मेलनि हाबाफारि। आसामनि सासे सुबुङा अरुणाचल प्रदेशआव गोमानानै दङ। संग्रा गेस सिलिन्डारनि बागै नांज्लायनायनि जाहोनाव फिसाया बिसिखौ बुथारदों। सेसा दैमायाव 6 साननि सिगां गोमानाय आइजोनि गोथै देहा बोखांनो हादों। गुवाहाटियाव 20 लाख रांसोनि मुवा बेसादजों लोगोसेनो 3 हमजादों। आमसां वाइल्ड लाइफ सेंक्सुरियाव सेवहांनाय मैदेरनि गोथै सह मोनदों। केट्रिनि NH-37 लामा जाब्रबथायाव इसर'नि साइन्टिस्टआ जोखोम। नागनि डाइरेक्टर एबा बिथोनगिरि प्रफेसर गणेशन कन्नबिरनआ आसामाव दावबायफैगोन। धेमाजि जिल्ला एबसुनि 30थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफाद मावखुलिखौ बेखेवबाय। बक'आव गोसोआरि बेरामजों नाख्रेबजानाय सुबुङा गावनि बिफा आरो फंबायखौ बुनानै बुथारदों। गुवाहाटि पुलिसआ ATM कार्ड सोलाय-सोल' खालामग्रा सिखाव हानजाखौ हमनो हादों। सेरफांगुरि दख'रा दुलाराय आसाम बेंगलि फरायसा आफादनि समायखिरा लानाय हाबाफारि। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। सालबारि फरायसालिमायाव आलादायै भाषा गौरब सप्तानि सांग्रांथि मेल आरो न्याय सांग्रांथि मेल खुंनाय जादों। मख'नो गोनांदि असमिया रावा द्रौपदी भाषा गौरब सप्ता लोब्बा लाखिनानै सालबारि फरायसालिमायाव फरायसालिमानि असमिया आरो बर' बिफाननि बानजायनायाव असमिया रावनि बायदि रोखोम आयदा आरो बर' रावनि आथिखाल आरो इयुन आयदायाव सांग्रांथि मेल खुंनाय जायो। सालबारि फरायसालिमानि गोरायुं डॉ जगत चंद्र बसुमतारिया आफाद दैदेननायाव खुंफुंनाय सांग्रांथि मेलाव गुबै आयदानि सायाव बिबुंथि लाखियो फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डॉ बोदुलेण्ड बसुमतारिया। बेनि अनगायैबो डॉ जगत चंद्र बसुमतारिया आफाद दैदेननाय खुंफुंनायाव राष्ट्रीय न्याय दिवसजों लोब्बा लाखिनानै आलादायै खुंफुंनाय न्याय सांग्रांथि मेलाव क'क्राझार आयेन फरायसालिमानि लोगो बिबुंगोरा भास्कर बसुमतारि, सुरेश बसुमतारि आरो बिजय कुमार बर'आ गुबै आयदानि सायाव बिबुंथि लाखियो। मख'नो गोनांदि फेग्रा मुवानिफ्राय उदां समाज दानाय, गुबुन गुबुन दाय गैयै समाज दानाय, जाब्रबथाय गैयै समाज दानाय, गोग्गो समाज दानो थाखाय खावलायनानै खुंफुंनाय जायो न्याय सांग्रांथि मेलखौ। सांग्रांथि मेलाव सालबारि फरायसालिमानि फरायसाफोरजों लोगोसेनो क'क्राझार आयेन फरायसालिमानि 100निबो बांसिन फरायसाफ्रा बाहागो लायो। तिनिसुकिया जिल्लानि लेखाफानि थाना बेन्दोंआव 3 माइलनि थागिबि 45 बोसोर बैसोनि अमल सनवाल मुंनि सासे सुबुङा अरुणाचल प्रदेशनि जयरामपुराव गोमानानै दङ। थांनाय बोसोरनैनिफ्रायनो अरुणाचल प्रदेशनि जयरामपुराव मोनसे दंफां हाखावग्रा स' मिलाव वेल्डारनि खामानि मावबाय थानाय अमल सनवालआ साननै सिगांनिफ्रायनो गोमानानै दं होननानै मिथिहोदों। दंफां मिलनि बिगोमा आरो पुलिसआ अमल सनवालखौ जोबोरैनो नागिरदोंमोनब्लाबो नाथाय दासिमबो मोनाखै होननानैबो फोरमायथिदों। काछार जिल्लानि धौलाइ बियाबनि भागा बाजाराव मोनसे दुखुनांथाव बुथारनाय जाथाय। मोनसे नखरारि नांलायनाय जाथायाव बे बुथारनाया जादोंमोन होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि संग्रा गेस सिलिन्डार बायनायखौ लानानै नांज्लायनायनि उनावनो इस्माइल हुसेना गावनि बिसि पलाना खातुनखौ गाज्रि बुदोंमोन। बे जाथाया भागा बाजारनि भारतारि इटा भाटायाव जादोंमोन। मानोना बरपेटा जिल्लानि इस्माइल आरो पलाना सानैबो हाजिरा मावगासिनो दङमोन। सानैबो सनिबाराव गावसोरनि मावनाय सप्तायारि रां मोनदोंमोन आरो बिसि पलानाया संग्रा गेस सिलिन्डार बायनो होदोंमोन। बेखौ लानानै इस्माइलआ बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। उनाव बे नांज्लायनाया हिंसायारि जादोंमोन आरो इस्माइलआ रागा जोंनानै गावनि बिसिखौ इटाजों बुदोंमोन, जायनि थाखाय बिसि पलानाया जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायनि उनाव पुलिसआ गोख्रैयैनो जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै गोथै सहखौ बोखांहोयो आरो बिसिखौ बुथारनायनि थाखाय इस्माइल हुसेनखौ खायो।
3 नबेम्बरनिफ्राय गोमानाय सासे 24 बोसोर बैसोनि आइजोनि गोथै सहखौ सनिबारनि फुङाव सेसा दैमायाव गोजावना थानाय हालोदाव बोखांनो मोननाय जादों। थैनाय सुबुंखौ जरहाट जिल्लानि थियकनि थागिरि मधुस्मिता बरुवा होननानै सिनायथि होदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला लेफेटकाटानि खुरुनिया ओनसोलाव मोनसे कम्पानियाव खामानि मावनाय समाव गावनि बिदा बिनानावजों जयैनो थायोमोन। मख'नो गोनांदि मधुस्मिता गोमानायाव नखरा गोथौवैनो जिंगासिदोंमोन मानोना गोथै सहखौ मोननायनि सिगां 6 साननिफ्रायनो गोमानानै दंमोन। बे जाथायजों लोब्बा लाखिनानै बरबरुवा पुलिसआ टेककनि पंकज गगৈ मुंनि सासे लाइमोनखौ खादोंमोन। मख'नो गोनांदि सोंनाय फिननाय खालामनायाव पंकजआ 3 नबेम्बर खालि मराननि सुकापा नगराव मधुस्मिताजों हरसे थानायखौ सिमान लादोंमोन। बेनि अखानायै मधुस्मिताया गंसे दावबायारि गारियाव गाखोदोंमोन होननानैबो फोरमायथिदों। डिब्रुगड़ पुलिसआ गोथै सहनि साखाथिनि ओनसोलनिफ्राय गंसे बेग, गंसे रांनि थफ्ला, गंनै सिम कार्ड आरो 4 साबिफोरजों लोगोसेनो गोबां फोरमान बिलाइफोर बोखांनो हादोंमोन। बे जाथायाव मधुस्मितानि नखरा पंकजखौ बुथारनायाव लोब्बा दं होननानैबो सन्देह खालामनाय जादों। 20 लाखसो रां बेसेननि मुवाजों बुंफबनाय गंसे ट्राकखौ लुथिनायाव लोब्बा थानायनि उनाव गुवाहाटी पुलिसआ 3 दुथां सिखाव हान्जाखौ हमनो हादों। AS06BC1538 नम्बरनि ट्राकआ गुवाहाटीनि बेहरबारि ओनसोलनिफ्राय सिलचरसिम थांगासिनो थानाय समावनो बे खावनाय जाथाया जादोंमोन। बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ ट्राक सालायगिरि बाबुल आली होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव बाबुल आलीया खारखोमानानै दङ होननानै मिथिनो होदों। बेनि उनाव ट्राकनि बिगोमाया बशिष्टा पुलिस थानायाव मोनसे गसर थिसनो। हमजानाय सुबुंफोरखौ बाहिदुल इस्लाम जाहांगीर आली आरो जहरुल इस्लाम चौधुरी होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि जहरुल इस्लाम चौधुरीनि साखाथियाव मबाइल फन, 28 बेग थार, 3 बेग थाम्फैनि नेट, जि-जोम आरो गेलेमुनि आगजुफोरजों लोगोसे गुबुन गुबुन बेसादफोर थानाय गोबां बस्थाफोर बोखांनो हादोंमोन। पुलिसआ आथिखालाव आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय जिम्मायाव थानाय 3 सन्देह गोनां सुबुंखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ होननानै शिलंआव फोरमायदों। आमसां वाइल्डलाइफ सेंक्सुयेरिनि खानाफारा रेन्जआव मासे मैदेरनि सेवहांनाय गोथै सह मोननो हादों। खानाफारा आरो बन्दा वाइल्डलाइफ रेन्जआ आसाम रायजो जुनारसालिनि जुनार फाहामगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै थैनाय जायगायाव सौहैदोंमोन। मख'नो गोनांदि आसाम रायजो जुनारसालिनि डक्टर पराग चौधुरीया पेसिडार्मनि थैनायनि जाहोनखौ थि खालामनो थाखाय खानाइनि गुदि आरो टिस्यु बायदिनि सेम्पल बुथुमनाय जादों होननानैबो मिथिहोदों। बे जाथायनि बागै सासे हाग्रा मावख'गिरिया मैदेरा 15 सान सिगांनो थैदोंमोन होननानैबो खौरांगिरिफोरनो फोरमायदों। मैदेरा सेंक्सुयेरिनि गोजौआव सोंनाय तारफोरनिफ्राय मोब्लिब बोबथाबजानायनि जाहोनावनो थैदों जानो हागौ होननानैबो सन्देह खालामनायबो जादों। बे जाथायनि बागै जायगानि सुबुंफोर आरो आबहावायारि सानसुमैफोरा हाग्रा बिफाननि पेट्रलिं होनायनि सायाव सोंथि दैखांदों। हायुङारि राजालामा 37 नं खेत्रीनि तफातालि ओनसोलाव मोनसे लामा जाब्रथाय। AS01RC7011 नम्बरनि गंसे दावबायारि गारिया काजिरङानिफ्राय गुवाहाटी फारसे थांबाय थानाय समावनो गारिया हरखाबै राजा लामायाव बारस'नाय मासे मोसौनिफ्राय बारग'नो नाजानायावनो कन्ट्रल गोमादोंमोन। सालायगिरिया मोसौखौ बासायनो एबा बारग'नो नाजानायावनो गारिया डिभाइडाराव सौग्रावदोंमोन होननानै मिथिनो होदों। बे जाथायाव रामचन्द्र मुंनि सासे इसर'नि साइन्टिस्टजों लोगोसे गोबां दावबायारिफ्रा जोखोम जादोंमोन। जाब्रथाय जानाय गारियाव हौवा आरो हिन्जाव गासै 8 दावबायारिफोर दङमोन होननानै मिथिनो होदों। बे जाथायनि उनाव जोखोम जानायफोरखौ थाबैनो जायगानि पुलिसनि हेफाजाबाव खेत्री सुबुं सावस्रि मिरुआव फाहामथायनि थाखाय लांनाय जायो। नेशनेल एसेसमेन्ट एन्ड एक्रेडिटेशन काउन्सिल एबा नागनि आथिखालनि सामलायगिरि प्रफेसार गणेशन कन्नबिरनआ समबाराव आसामाव सफैगोन। बिथांनि दावबायनाय हाबाफारिया बेलासिनि 4 रिंगायाव जानो गोनां GMCHनि अडिटोरियाम फोरबोआव बाहागो लानाय। बे दावबायनाय समाव डक्टर कन्नबिरनआ रायजोनि गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिफोरनि भाइस चेन्सेलरफोरजों सावरायलायगोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों।
बेजों लोगोसेनो आसामाव थानाय गोबां फरायसालिमानि गोरायुंफोरजोंबो सोलोंथायारि सावरायनाय आरो हेफाजाबखौ जौगाखांहोनायनि मोनसे सावरायलायनाय जथुमाव बाहागो लागोन बाथ्राखौबो मिथिहोदों। गुबैयै नागनि डाइरेक्टर एबा दिथागिरिनि दावबायनाया प्रागज्यतिषपुर मुलुगसोलोंसालिनि हांख्रायनायाव होननानैबो प्रागज्यतिषपुर मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर जगेश काकतिया फोरमायथिदों। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरिनि समखंनि रगं मंच बैथि बोसोरा डिसेम्बर दाननि 28 आरो 29 अक्ट'आव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां धेमाजि जिल्ला एबसुनि 30थि बोसोरसालिया जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा एबसुनि 34थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादा दिनै मावखुलिखौ सिमेन्टसापुरि फरायसालिनि गोरायुं एबा बानजाय आफादनिनो मासिगिरि डक्टर सचिन डलेनि आखाइजों बेखेवनानै लाबाय। लोगोसेनो बानजाय आफादनि मोनसे गोनांथार मेलबो खुंफुंनाय जाबाय। बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवनायनि उनाव डक्टर सचिन डलेआ खौरां बिजोंनि गेजेरजों ओनसोलनि गासै रायजो राजाखौ बाहागो लानो आरो मदद होफैनो खावलायो। मावखुलि बेखेवनायजोंनो लोब्बा लाखिनानै जथुम्माखौ खुंफुंनांगौनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। रायखांनो गोनांदि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै गेरेमसा समखं मुंनि बां रावारि बिसम्बि दिहुननाय जागोन होननानै थांखि लायो। बे हाबाफारियाव बानजाय आफादनि बोसोनगिरि ललित चन्द्र बर', भदमनाथ सावर, सनेश्वर बसुमतारी, मासिगिरि डक्टर सचिन डले, मावफुं आफादगिरि मलेन्द्र नार्जारिजों लोगोसेनो गोबां आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बक'नि खोला फुख्रि फारायाव मोनसे सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। मिन्थिनो हानाय बादिब्ला गोसोआरि बेरामजों नाख्रेबजानानै थानाय सुबुङा गावनि बिफा आरो फंबायखौ खारसि बिरसियै बुथारदों। मख'नो गोनांदि गोसोआरि बेरामजों नाख्रेबजानानै थानाय कार्तिक राजा राफाया गावनि बिफा मनिराम राफाखौ लावथिजों खर'आव बुनानै बुथारदों आरो फंबाय देबजित राफायाबो बुजानानै गाज्रियै जोखोम जादोंमोन आरो उनाव बक'नि देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। गावनि बिफा आरो फंबायखौ बुथारखांनायनि उनाव कार्तिकआ बक' फारसे थांगासिनो थानाय समावनो बक' पुलिसआ हमनो हायो। सोनाब गुवाहाटीनि गरसुक पुलिस थानानि मोनसे हानजाया मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननायनि उनावनो एटिएम कार्ड सोलाय सोल' खालामनायाव लोब्बा थानाय मोनसे हानजाखौ जाफुंसारै हमनो हादों। हमजानाय साथाम सुबुंफोरखौ फारियै बरपेटानि थागिरि आमिरुल आली 26 बोसोर, इनजामुल खान 23 बोसोर आरो सासेखौ उन्दै गथ'सा होननानै मिथिहोदों। पुलिसआ हमजानाय बिसोर सुबुंनिफ्राय सन्देह गोनां बेगनिफ्राय गोबां रोखोमनि एकाउन्टनि फोरमानथिजों लोगोसेनो गं 20 एटिएम कार्ड, गं 8 सिम कार्ड आरो गंसे एटिएम सुइप मेसिन बोखांनो हादों। मख'नो गोनांदि सिखावआ गुबैयै बैसो जानाय सुबुंफोरखौ नोजोर होनानै एटिएम कार्डफोरखौ सोलायोमोन आरो रां खावोमोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। बेनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि माइबाजार गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै दिनै सेरफांगुरि दख'रा दुलाराय आसाम बेंगलि फरायसा आफादनि समायखिरा लानाय हाबाफारिया दिनै गाहामै गाहाम जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि फुंजानि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय उन्दै उन्दै फरायसाफोरनि सावगारि बोनाय बादायलायनाय हाबाफारिजों लोगोसेनो गोबां बेंगलि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा थै दान होनाय हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों मिरु दुलाराय आसाम बेंगलि फरायसा आफादनि आफादगिरि दीपक देजों लोगोसे मिरुनि लोगो आफादगिरि गपाल गकस आरो गोबां बेंगलि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु दुलाराय बेंगलि फरायसा आफादनि आफादगिरि दीपक देआ खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरआव गोजोन आरो सान्थि फैबाय, जायनि थाखाय बिटिआर ओनसोलाव गासै हारि माहारि खौसेयै ज' गोरोबलायनानै संसार जानो हादों होननानैबो बुंथिलाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।